बेरे फुंजानि फिसाजोनि लंपेन्टखौ खर'आव गाननानै बेरायदों न'नि लांगोनायाव। ओंखाम उखैदों होननायखाय थाग थियारि खालामना दोनदों बुरिया बायदि रोखोमनि खिफोरखौ। दासान्दि रुटिना एसे सोलायबाय, नोंसोरबो एसे मिथिखादों ने? जाबायबो मखा मखि। हे बिब्दि सिफ्लेलाबायनायजोंसो गोथाव मोनमारोलै रखरा। जाबाय बुरियाबो बुंलायथारदों आं संनाय गोथाव जाखागोन। जाबायबो थारला स्लिम। नांबावगौमोन बेनिखायनोथ' सोला स्लिमलायदोंना। बुंदों दे दा सानसुआव जानो हालायगोन। दानिया बाल्थिंखौ लानानै थांनो नागिराखै टयलेटआव, हैनो नागिरदों हांसोनो आदारसो। लानानै फैबाय दोंदों। हे दानो थाब हैयाबा बिरलांजोबगोनसो। होफैबायबो स' लखबनानै। सोरबाया जादों गब गब, सोरबाया थादों लाजिनानै। गोमायो लाजिबा खाजि। दानिया हांसोनि स्टुडिअ'खौ नायफैदो। सोनाबथिं दोनदों दैनानै ख्रि ख्रि दैदाव। सानजाथिं दाउलाया गनानै दङो दाउदै। आरो जागायलायबाय दैजेनलायबाय दैनै। हजोंबो खोबनानै गालांदों आलासि जाहैदोंनो बिमाया। बिदिबा इन्टारेस्ट मोनलायोलै बाला। बिदाय लाबोबाय हांसोनि स्टुडिअ'खौ। फैनानै नुफैबाय मानबायदों फिसाजोआ। दिनै नुजेननानै आं जोबोर खुसि जादों। होसोबोदों बिफाखौ। बाबा रोंबाय आं मानबायनो, खोन्थादों बिफानो। बोर सारस्रिहर रायजोफोर आंनि फिसाजोनि थाखाय। बिमा फिसा सानैखौबो बिदाय होनानै थांनो नागिरदों आंनि डिउटियाव। थाथ' सना। बिब्दि बुंनानै सिगांलांबाय आं होसोलांदों आंनि जिउनि थांखिसिम।